चिरां जिल्ला बिपिआइनि बानजायनायाव बङाइगाव जिल्ला लाइब्रेरिनि नयुङाव दिनै मोनसे मावफारिया फोरोंथाय हाबाफारि खुंदों। दिनै सानसेनि हाबाफारि लानानै बङाइगाव जिल्ला लाइब्रेरि नयुङाव बिपिआइ राजखान्थि दोलोनि मावथिफारिया फोरोंथाय हाबाफारिखौ चिरां जिल्ला बिपिआइ खुंफुंदों। बे हाबाफारियावनो आसामनि दाब दाब जिल्लानि जेरै क'क्राझार, गवालपारा, बरपेटा, बङाइगाव, बाक्सा, कामरुप, बजालि जिल्लानि मावथिफारिया बाहागो लाफैदों। रायजोआरि कमिटिनि आफादगिरि ललित पेगुआ गाहाय आलासि महरै बाहागो लानायजों लोगोसे बिपिआइ राजखान्थि दोलोनि पलिसि डाइरेक्टर भारत गान्धी आबो बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। नवीन है कि नहीं? नवीन नहीं। अच्छा। नहीं। तो अपने लोगों को भी लगाना चाहिए ना। कुछ लोगों चलो। सर, आज जी आपका सर। क्या क्या कार्यक्रम हो रहा है? देखिए, आज ये इकोनॉमिक फ्रीडम फाइटर्स का रिक्रूटमेंट, आर्थिक स्वतंत्रता सेनानियों की भर्ती के लिए ट्रेनिंग प्रोग्राम है वोटर्स पार्टी इंटरनेशनल का। बहुत दिनों से एक समस्या बनी रही कि अंग्रेज़ जब गए थे तो हमारे पॉलिटिकल फ्रीडम फाइटर्स ने, महात्मा गांधी ने, नेहरू ने कहा था कि अंग्रेज़ों के जाने के बाद अमीरी गरीबी ख़त्म हो जाएगी, सब लोग सुखी हो जाएंगे, धन दौलत सब में बंट जाएगी, सब आराम से जिएंगे। ऐसा हुआ नहीं। 75 साल हो गया, जो कुछ भी देश में पैदा हुआ वो मुट्ठी भर लोगों ने कब्जा कर लिया। अब नेता लोग उनके गुलाम हो गए हैं। अब उनकी गुलामी से कैसे आज़ादी पाई जाए, फिर से एक नई आज़ादी की लड़ाई की ज़रूरत है। उसी आज़ादी की लड़ाई कैसे लड़ी जाए, वो आज हम लोगों को बता रहे हैं। लोकसभा निर्वाचन हो रहा है, कैसे आप लोकसभा का जो चुनाव आ रहा है, ये ऐतिहासिक चुनाव होगा। मोदी जी प्रधानमंत्री बने रह पाते हैं या इस बार हट जाते हैं, क्योंकि पूरा विपक्ष एक हो रहा है। केवल भाजपा वर्सेस अदर्स ऑल पार्टीज़ का इलेक्शन होगा इस बार। अब इस बार मोदी जी रहेंगे कि नहीं रहेंगे, अब वो भविष्य का क्वेश्चन है। लेकिन जहाँ तक वोटर्स पार्टी इंटरनेशनल की बात है, हम बहुत साफ हैं। हम किसी नेता को, किसी पार्टी को सही या गलत इस आधार पर मानते हैं कि कौन पार्टी वोटरों को देश के खजाने में सीधा हिस्सा देने को तैयार है। जो पार्टी खजाने में वोटरों को हिस्सा देने को तैयार है, वो ईमानदार है और जो पार्टी वोटरों का हिस्सा खजाने में देने को तैयार नहीं है, वो बेईमान है, चाहे सत्ता में हो, चाहे विपक्ष में हो। हम इसी एक फीते से, पैमाने से, पैरामीटर से नापेंगे लोगों को और अपोजिशन का साथ हम देंगे कि नहीं देंगे, इसी फार्मूले पर तय होगा। आपको क्या लगता है, खजाने का हिस्सा मोदी सरकार ने दिया जनता को? मोदी सरकार ने जो जनता को हिस्सा दिया, हमने पार्लियामेंट की कमेटी से मंजूर कराया, लेकिन ऐसे ही है जैसे पूरा हस्तिनापुर हमने मंजूर कराया और उन्होंने एक गांव दे दिया। तो दिया कितना दिया? 500 रुपये दिया, वो भी एक घर में दिया। आसाम में थोड़ा प्रेशर ज़्यादा बना तो यहाँ अरुणोदय के नाम पर 1000 या 1200 रुपये दिया, वो भी थोड़े से लोगों को दिया। इससे बात नहीं बनेगी। या तो आप बोलो कि 1200 रुपये किस हिसाब से। हम तो 8000 रुपये, 435 रुपये मांगते हैं, उसका हिसाब बताते हैं। आप बताओ, 1250 रुपये का हिसाब क्या है? आप भीख क्यों दे रहे हो? लोग देश के वोटर मालिक है। मालिक का जो भी खर्चा करने के बाद जब जो बचता है, वो मालिक का होता है। तो मालिक को दो उसका पैसा, भीख क्यों दे रहे हो? तो नरेंद्र मोदी जी ने हिस्सा नहीं दिया और हमारी लड़ाई नरेंद्र मोदी जी से भी जारी रहेगी। आसाम की जो पार्टियां हैं, जो वोटरों को पैसा देने के लिए तैयार नहीं हैं, हमारी लड़ाई उनसे भी जारी रहेगी और जो पार्टियां तैयार हो जाएंगी, उनके साथ हाथ मिला के, उनके साथ मिल के ये लड़ाई लड़ेंगे आसाम में। कौन सा पार्टी इस आपकी इस डिमांड पर? अभी तो भाई आसाम की कोई पार्टी ने हाँ नहीं बोला है। सर, इंडिया में? इंडिया में? इंडिया में वैसे तो इस समय लगभग 1200 पॉलिटिकल पार्टियां हैं। 1200 छोटी छोटी पार्टीज हैं जो पूरे अलग अलग स्टेट में काम कर रही हैं। वो कहीं इलेक्शन जीती नहीं है, लेकिन वो 1200 पार्टियां इस समय वोटरशिप की लड़ाई लड़ रही हैं और आसाम में तो अभी मुझे नहीं लगा कि वोटर्स पार्टी के अलावा कोई और इस लड़ाई को लड़ रहा हो। आने वाला समय में आपका अमित कैसा है सर? हमारा? आने वाला समय में आपका अमित हमारा? अपडेट, आपका अमित कैसा है? क्वेश्चन मैंने आपका समझा नहीं। Can you speak in English? आने वाला समय में आपका वो भविष्य। भविष्य कैसा? अच्छा, भविष्य वो तो हमारे मालिकों पर, हमारे भगवान पर तय है। वोटर मेरा ईश्वर है, वोटर मेरा भगवान है। भगवान जो चाहेगा वो होगा। ईश्वर ईश्वर। আজি এই বঙাইগাঁও ডিষ্ট্ৰিক্ট লাইব্ৰেৰীত ভোটাৰ্ছ পাৰ্টি ইণ্টাৰনেশ্যনেলৰ সমষ্টিভিত্তিক যিখিনি পদাধিকাৰী আছে, সেই পদাধিকাৰীসকলৰ সন্মিলন চলি আছে, এদিনীয়া সন্মিলন। এইটো জাষ্ট কোকৰাঝাৰ, বৰপেটা আৰু গুৱাহাটী লোকসভা সমষ্টিৰ কাৰণে চলিছে যে লোকসভা নিৰ্বাচন সমাগত। তো ইয়াতে লোকসভা নিৰ্বাচনতে যে ভোটাৰ্ছ পাৰ্টীৰ যিখিনি কাৰ্যসূচী আছে, এই কাৰ্যসূচী অনুসৰি আমাৰ যিখিনি অৰ্থনৈতিক স্বাধীনতা সেনানী ভৰ্তি অভিযান, অৰ্থনৈতিক স্বাধীনতা সংগ্ৰামী যিটো সেনানী ভৰ্তি অভিযান আজিৰ পৰা আৰম্ভ হ'ব। গতিকে এই সম্পৰ্কে এই অৰ্থনৈতিক স্বাধীনতা সংগ্ৰামী যিটো সেনানী কেনেকৈ ভৰ্তি কৰিব লাগে, এই সম্পৰ্কে আজি ইয়াতে প্ৰশিক্ষণ দিয়া হৈছে। আৰু অহাকালিলৈ ৰাঙাপাৰাত হ'ব। ৰাঙাপাৰাত ঠিক তেনেকৈ তিনিটা সমষ্টি লোৱা হৈছে, লখিমপুৰ, তেজপুৰ আৰু মঙলদৈ সমষ্টিৰ কাৰণে হ'ব। তেনেকৈ সমষ্টিভিত্তিক আমাৰ প্ৰগ্ৰাম চলি আছে আৰু আমি আৰম্ভ কৰিছোঁ, নিৰ্বাচনী কুচকাৱাজ আৰম্ভ কৰিছোঁ। কিয়নো এইখন দেশত বহুত ৰাজনৈতিক মঞ্চ আছে, বহুত কি দল সংগঠন আছে, কিন্তু সকলোৱে জনসাধাৰণক এটা মিছা প্ৰলোভন দি পেলাই ইমান বছৰ কি কৰি আছে, এওঁলোকে কি চলাই আছে, দেশ চলাই আছে। কিন্তু কোনো কাৰণত কোনো দল সংগঠন বা কি ইয়াৰে যিমানখিনি জননেতা আছে, এইসকলে আৰ্থিক উদাৰীকৰণ আৰু জনবিস্ফোৰণ ৰোধ কৰাৰ কোনো কৌশল আজিলৈকে উদ্ভাৱন কৰা নাই। তেনেকুৱা ক্ষেত্ৰত আমি জনসংখ্যাৰ ফালৰ পৰা বিশ্বৰ 1 নম্বৰ স্থানত আছোঁ। কিবা কাৰণত যদি একবাৰো যদি কংগ্ৰেছ বা বিজেপিৰ নিচিনা দলক যদি এবাৰ আঙুলি টিপিব, ভুলতো যদি টিপিব লগা হয়, ভুলত মই কৈছোঁ, ভুলত যদি কংগ্ৰেছ বা বিজেপিৰ নিচিনা দলক যদি আঙুলি টিপিব লগা হয়, তেনেহ'লে 5 বছৰ যাব এবাৰ যদি টিপে। তো দুবাৰ যদি ভুলত টিপিব লগা হয়, 10 বছৰ যাব। কিন্তু 10 বছৰত পপুলেশ্যনে এনেকুৱা এটা ৰূপ ধাৰণ কৰিব, তো নিজে নিজে মানুহ মৰিব। ইয়াত চৰকাৰ প্ৰশাসনৰ কোনো কথা নাই। তো আমি ৰাজনীতিৰ ছাত্ৰ হিচাপে, ৰাজনীতি পঢ়ি থকা মানুহ হিচাপে, ৰাজনীতি কৰা মানুহ হিচাপে যে আদৰ্শ ৰাষ্ট্ৰত এৰিষ্টটল, প্লেটোৱেও জনসংখ্যাৰ কথা উল্লেখ কৰিছিলে, কিন্তু জনসংখ্যা বিস্ফোৰণৰ ৰোধৰ কোনো কৌশল কোনো ৰাজনৈতিক দলৰ মঞ্চৰ নাই, আৰ্থিক উদাৰীকৰণৰ কোনো মঞ্চ নাই। সেইকাৰণে অৰ্থনৈতিক অচল অৱস্থাৰ কাৰণে মানুহ আত্মহত্যা কৰিব লগা হৈছে। বহুত দুৰ্ভাগ্যজনক বিষয় আছে। সেই বিষয়বিলাক উত্থাপন কৰি আজিৰ পৰা অৰ্থনৈতিক স্বাধীনতা সংগ্ৰামৰ সেনানী ভৰ্তিৰ যিটো অভিযান, সেই অভিযান আৰম্ভ কৰিবৰ কাৰণে এই প্ৰশিক্ষণ দিয়া হৈছে। বৰপেটা লোকসভা সমষ্টিত নিৰ্বাচন, লোকসভা নিৰ্বাচন আহি আছে, কেনেধৰণে আপোনালোকৰ কুচকাৱাজ চলি আছে? কুচকাৱাজ প্ৰায় সকলোতে সমানে চলি আছে, কাৰণ বৰপেটা আৰু আজি ইয়াতে আছে, প্ৰতিনিধি ইয়াত আছে যে আমাৰ যিমানবিলাক পদাধিকাৰী আছে, এওঁলোকে ইয়াত উপস্থিত আছে। তো এওঁলোকে নিশ্চয় ইয়াৰ পৰা লৈ গৈ পেলাই অৰ্থনৈতিক স্বাধীনতা সংগ্ৰামী সেনানী ভৰ্তি কৰিব আৰু এওঁলোকে অৰ্থনৈতিক স্বাধীনতা বিচাৰিব। তেতিয়া এনেকুৱা ধৰণৰ আমাৰ কুচকাৱাজ সকলোতে আৰম্ভ হৈছে। आं क'क्राझार जिल्ला बिपिआइ जिल्ला कमिटिनि आं सासे प्रेसिडेन्ट। दा जोंहा नैबे बङाइगाव जिल्ला लाइब्रेरि हलाव दिनै जोङो मोनसे ट्रेनिं लादों। बे जादों जोंनि माने भटार पार्टिनिनो गासिबो जोङो पदाधिकारिखौ बाहाय बयखौबो फोरोंनाय जागोन। गथिखे मारै जोङो माने भटआव मानो देरहाया बिपिआइआ, बिनि सोमोन्दै जों दिनै ट्रेनिं लानो नागिरदों। गथिखे बुथ कमिटिनिफ्राय जेसेबां जोंहा village, sector, circle, block committee दं, डिस्ट्रिक्ट कमिटि दं, जों बेफोरखौ सोदांनायनि खामानियाव जों खालामनो नागिरदों। आगन्तक फैगौ 2026 सनाव जे इलेकसन जानो नागिरदों जोंहा एमपि इलेकसन, जों बेहाय मोजां रोखोमै जाहाथे जों समस्थ जेसेबां जोंहा भटार सुबुं दङ, बिसोरजों जोङो अबगत खालामनाय जागोन। आरो गोदान रोखोमै जोङो गलाम बिपिआइआ मोनसे गलाम गरिबनि हमदर्दि हिसाबै जों बयबो जेसेबां भटार गरिबफोर दं, जों बिसोरखौ जोङो मदद लानानै बयजोंबो खौसे जौसे जानानै जोङो बयबो जोङो भटारसिमनि जोंहा डिमान्ड दङ। भारत संबिधाननि 30 नं आर्टिकेल हिसाबै जोंहा भट होनायजों लोगोसे भट होनायनि राजखान्थि उदांस्रिजों लोगोसे साफ्रोमबो जोंनि 142 46 क्रर भटारफोरनि जा मोनथाय दङ, माने रांखान्थि उदांस्रि, जों दा बेखौ जिडिपि हिसाबै 50% जोङो डिमान्ड खालामनाय जादों। गथिखे जोंहा दा 2022आव 26,000 जाफायोमोन, 26,000 जों दा 13,000खौ जों बेखौ जिडिपिनि आधा अंश हिसाबै जोङो दा डिमान्ड खालामबाय थादों। दा बर्थमान जोंनि माबायाव गुदिनि हिसाबै जोङो। 16,000आव 8,000 करि जों डिमान्ड खालामनाय जादों, जाहाथे बे जिनिसखौ होग्रोबाबो बे एखे जोंहा भटार हिसाबै माने मन्त्रि MLA मन्त्रिफ्रा बिसोर भटार खालामनानै बिसोर बेथन पेनसन खालामनानै संगठन बानायनानै बिसोर जायो। खिन्थु भटार रायजोफ्रा जायहा भट होग्रा भटारा देशनि राजा होनदों, खिन्थु राजाफोरनि अबस्था जोंहा खसनीय जानानै दङ, गलाम गरिब जानानै दंजोबो। गतिके जोङो बेखौ जिहेथु जोंहा संबिधान आग्रे 39 नं बयनिबो समान मोनथाय दङ, सम मर्यादा सम बिकास सम उन्नयन सम उन्नति हिसाबै दंखायोब्ला जोङो बयबो बाहाय गलाम गरिब गैयाजासे जोङो मोनसे गोदान मोनसे political social reform, political reform आरो इक'नमिक रिफर्म हिसाबै जों बे मोनथामखौ समान आखारै जोङो बेखौ रिफर्म खालामनानै बयनिबो भटार सुबुंफोरनो 146 क्रर भटारफोरनो जोङो समान आखारै जोङो 8,000 थाखा करे मासे मासे मोननायनि जों दाबिखौ दिनैसिम जों खालामगासिनो दं। 24नि MP इलेक्सनाव नोंथांमोना बाहागो लागोन नामा? निस्सय 24नि इलेक्सनाव जोंहा मोननै दा लकसभा जानानै फैबाय, गोदान मोनसे माबा हिसाबै समस्ति हिसाबै, गतिके जोङो उदालगुरियावबो होनाय जागोन आरो जोंनि क'क्राझार जिल्ला माबायावबो बेहायबो जोङो माबाखौ होनाय जागोन आरोखि BTC एमपिखौ। हिसाबै नोंथांमोननि हेंथायै UPPL BPF आरो गोबां राजखान्थि हान्जाफोर दं गिदिर गिदिर, नोंथांमोना देरहागोन होननानै फोथायनाय दं नामा? जोंहा फोथागोन होननानै जोङो दङ। जों दा दावजाबजोबगोन समस्थ जोंनि भटारफोरनि न'खर न'खर जों थांनानै जोङो बुजायगोन। जों जोंनि गलाम गरिब जेनेबा जेसेबां दं जों बिसोरो आखायाव मिलायगोन। जोङो गरिब धनि नेथाफोरखौ जोङो भट होनानै नेथाफोरखौसो जों दिनै नेथा बानायलांबाय थादों 76 बोसोर जानानै, खिन्थु दिनै जोङो मोनसे भटारफ्रा भट होदोंबा जोंहा जेबो मोननो हायाखै। जोंनि रांखान्थि उदांस्रिनिफ्राय जोङो बहिष्कार माने माबा जानानै खर्ब जानानै जों फैबाय थानाय जादों। जायफ्रा सरकाराव दङ नोंथांमोननि मोनथायखौ गोजान खालामनानै दोनदों होननानै सानदों नामा नोंथां? गोजान खालामनानै दोननायाथ' दोनदों निस्सय, जों बेखौ मा बुंनो गोनां जागोन। मानो होनबा दिनैसिम कंग्रेस पार्टियानो जा बा बिजेपियानो जा दिनै 76 बोसोर जानायनि बेलायाव दिनै जोंहा खुनु मोनसे भटारफोरनि मोनसे जों मोनथायखौ जोंनि माने मोनथायखौ जोङो मोननो हायाखै। जेनि थाखाय जोंनि बायध' जानानै भटारफ्रा सजाग जानानै जों बे जोंनि रांखान्थि उदांस्रिनि डिमान्डआव जों बर' गान्धीनि बिस्वतमा बर' गान्धी पलिसि डिरेक्टरनि दारै जों दा बे माबाखौ मुभमेन्टखौ जोङो खालामनो सानदों, क्रान्तिकारि लाबोनो सानदों जों, जाहाथे जोङो भारत उदांस्रि जाबाय बा रांखान्थि उदांस्रि जाबाय समस्थ भटारफोरनि मोनथायब्ला जोङो बयखौ समान आखारै मोनजोबनांगौ होननानै जों बेखौ दाबि खालामबोबाय थानाय जादों दिनैसिम। ट्रेनिंनि प्रग्रामावहाय मा मा जिल्लानि मानसिफोरा बाहागो लाफैदों? बेहाय जोंनि दिनै बे जोंनि मेलाव बाक्सानिफ्रायबो दङ आरो माने बरपेटा मेट्र' दङ आरो कामरुप दं आरो ओमफ्राय गुवाहाटिनिबो दं आरो क'क्राझारनिबो दं आरो बेनिफ्राय चिरांनि दं, बङाइगावनि दं, दा गवालपारानिबो दं। बे गासिबो जुथाय जानानै जों बेहाय दिनै बे मेलखौ जों जथुमनाय जादों। बेयाव जथुमनाय मानसिफोरनि गेजेराव नोंथांमोना माबायदि आसा खालामदों? आसा खालामनाया फुरनांगौ दिनै दिनै गोदान मोनसे जोङो क्रान्तिकारि लाबोदों हिसाबै बर' गान्धीया फोरोंनाय हिसाबै जोङो फुरा आसा भरसा खालामनो हायो। जों फैगौ 2024 सननि इलेकसनाव जों निस्सय बिपिआइआ मोनसे ना मोनसे पाब्लिकनि गेजेराव बा भटारनि गेजेराव मोनसे समान माने फ्रुटफुल फिथाइ थाइफुनाय बायदि मोनसे ढौ लाबोगोन होननानै आं आसा खालामो। थाखो 11आव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो 11नि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोननैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथाइजों लोगोसेयैनो JEE/NEET/CUET/engineering/medical entrance आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथाइबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298आव थोंजों सोलाब लानो हागोन।